रन्जन दैमारिखौ बख'गोन खिन्थु आयेननि गेजेरजोंसो। आयेनखौ सिफायनानैथ' जों थांनो हाया। नाथाय आयेननि गेजेरजों जों मा सिस्टेम दङ बेखौ प्रसेसआव दंबाय थायो। बे खोथाखौ बुंदों बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथां सारआ। स' दिनै बेनि बागै सावरायगोन रन्जन दैमारिनि अबस्था, बिथांखौ बख'नायनि जानाखि बेबस्था, बे गासैखौबो लानानै गुसुंब्लाबो सावरायगोन भिडिअ क्लिप्स होनानै। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' एनडिबिनि गायसनगिरि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि सारआ दिनैसिमबो जेलाव दं। बिथाङा बिटिआरनि सासे सागानगिरिबो होननानै बुंनांगोन। दा अब्लाबो बिथाङा जेलाव दङ, बे जोंनि थाखाय सहायथावै आरो बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोनाय बिथाङा जे दिनैसिमबो जेलाव दङ, बियो मोनसे लासिंसिं बाथ्रा। दिनै प्रमद बर' सारआ मोनसे मिडियानि गेजेरजों बुंदों बिथांखौ आयेननि गेजेरजों बख'गोन आरो आयेननि गेजेरजों बिथांखौ बख'नाया बर्थमानाव प्रेजेन्टआव प्रसेसिङाव दंगासिनो दं, सोलिगासिनो दङ। खिन्थु बिथाङा बुंबावदों आयेनखौ सिफायनानै जों मालाबाबो थांनो हाया, आयेनाव जा सिस्टेम दं बिनि गेजेरजोंनो बख'गोन। नाथाय बख'गोन सोलिगासिनो दं। जों बर' रायजो राजाफ्रा बिदिखौ सहायनो हाया। बियो सासे बिटिआरनि सागानगिरि आरो सासे बर'नि नेसनेलिजिम, नेसनेल फिलिंसनि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों आरो बिथाङा बर' हारिखौ गोथौ मोजां मोननायनि थाखाय दिनै मोनसे जांख्रिखांनाय लाबोदोंमोन। फैयै फैनानै बिथाङा जेलाव दङ आरो बेजोंनो लागालागि गेजेरावहाय बिटिआर एग्रिमेन्टआ जानानै थांबाय आरो बिनिनो बियो सासे सिगनेटरि। अब्ला दिनै बै सुक्तिनि दफाफ्रावनो बिथांखौ लिरफाखानाय थाफाखानांगौ, एग्रिमेन्ट खालामनायावनो बुंफानाय थाफाखानांगौ आरो बे बुंफानाय थाफानायनि गेजेरजोंनो बिथाङा गबोनांगौ। जे रन्जन दैमारि सारा बिटिआरनि सासे सिगनेटरि, बिथाङा बर' हारिनि थाखाय बिराद खामानि मावबोनाय, सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोनाय, बिथांखौ गहोनायनि खोथाया ओंखारबोनांगौ आरो दिनैसिमबो मावबाय थादों होननायल'जों रायजो राजाफ्रा गोजोननाय नङा। बिथांनि सायाव जानाखि आयेननि प्रक्रिया दं बेखौ अति सोनकाले आरम्भ करिब लागे आरो रन्जन दैमारि जेलर फरा रिहा होब लागे। रन्जन दैमारि सारर कारणे विभिन्न जागात स्टिल टुडे दिनैसिमबो बिथांनि फारसे गोसोखाङोबा मोदोम गसंखांग्रा, गोरा, गोसोआव साहस आरो बोलो फैग्रा सुबुंफोर, रायजो राजाफोर दिनैसिमबो ओनसोलाव खना खनला जायगाफ्राव दङ। बेखायनो बिथाङा सासे बर' हारिनि थैयाव हाबनानै जे जांख्रिखांनाय लाबोदों जाथिनि फारसे, जे बेखौ बुजिनो मोनो। दा बेखायनो बिथांनि थाबै गनाया जानांगौ। बिटिआरनि सिएम मानाव गेदेर प्रमद बर' सारनाव आङो पार्सनेलि रिकुवेस्ट खालामबाय, बिथांनि जे आयेननि प्रक्रिया बिथांखौ बख'नायनि, बियो थाबैनो जाहाथे जायो बेखौ आङो आर'ज खालामहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि समाव जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय इउपिपिएल सरकारा माखासे सुबुंफोरनो, गेलेगिरि बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होदों आरो जायफोरनाखि बिथांमोना माखासे थांना थानायनि सुबिदा, जायफोरनाखि बेटारि गारि, बे बेटारि गारिखौ बिथांमोना राननानै होदों आरो बेफोर मोजां खामानि मावनायाथ'। जाय रुलिं गभर्नमेन्टआव रुलिं पार्टि बिथांमोनाथ' मावखानांगौ, गभर्नमेन्टआथ' मावखानांगौ। जेनेबा दुखिया फेमिलि সকলৰ कारणे बेबस्था प्रदान कराটো गभर्नमेन्टৰ কাম, नङा होमबा? সেই কারণে এনেকুৱা এটা নহয় দুটা নহয় বিভিন্ন प्रकारत सुबिदाটো प्रदान करिब लागे। किन्तु हई बेटारि गारि फिरफिलि बितरन करा সময়त
তথা কিছুমান ব্যৱস্থা প্ৰদান কৰা সময়ত কোনো টকা ল'ব নালাগে, টকাৰ কোনো প্ৰশ্ন আহিব নালাগে। কাৰণ যি ব্যক্তিসকলৰ কাৰণে সেই বস্তুটো ঘৰ চলোৱাৰ কাৰণে প্ৰদান কৰা হৈছে, সেই ব্যক্তিসকলে দুখীয়া ক'ৰ পৰা পইচা পাব। ইয়াত পইচা কোনো ল'ব নালাগে, পইচাৰ কোনো লেনদেন হ'ব নালাগে। এইটোহে মই অনুৰোধ কৰিছোঁ प्रमद बर' सारक। स' जोबनायाव बेनोसै जे बयबो रायजोनि मोजां हाबा मावलांनांगौ। लोगोसे नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायदो, जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। देशर आईनটো কোনো হয়তো চেঞ্জ কৰিব নোৱাৰে, গতিকে আইনগতভাৱে সব কামটো হ'ব। ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়া আৰু বহুতখিনি আমাৰ NDBৰ কেডাৰসকলে আজিও জেলত আছে আৰু সেইসকলক বিভিন্ন পন্থাৰে কেনেকৈ ওলাব পৰা যায় ইয়াৰ কাৰণে বিভিন্ন পন্থাৰে প্ৰচেষ্টা কৰা হৈছে। ৰাজ্য আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ লগত সকলোৱে আলোচনা কৰি থকা হৈছে, কিন্তু দেশত যিহেতু এটা আইন আছে, এইটো বাইপাছ কৰি পেলাই একো কাম কৰিব নোৱাৰে। এইকাৰণে জুডিচিয়াৰী ছিষ্টেমৰ মাজেৰে গৈ পেলাই তেখেতসকলক কেনেকৈ মুক্ত আকাশলৈ আনিব পৰা যায়, ইয়াৰ কাৰণে প্ৰচেষ্টাটো কণ্টিনিউ আছে। स' नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो नेनानै थाबाय। भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।